हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय एन हाउस ब्लग सनाफोर आंनि गोसो गोरबोसिंनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय गेदेरफोरखौ उन्दैफोरखौ अननाय जासिहरबाय सनाफोर मा होनो आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों माबानि दानि हिनजावसा गथ' सानै गोमानाय आरो बे हिनजावसा गथ' सानै गोमानायनि बारे भिडिअ आरो हिनजावसा गथ' गोमानायखौथ' नुखाजोब्बायानो गोमानायखौ नुखाजोब्बाय माने माबा मिन्थिखाजोब्बाय जेरावबो होखादों जेनेबा निउसफ्रावबो जेरावबो होखादों गोबावानोसै सानदेआव गोमादों होनदों बिफाया गोमाजाग्रानि बिफाजों आं कलावबो रायज्लायहरदों आरो माने आङो सानदोंसो माने फेसबुकफ्रावबो एखमबा बिस्रा फेसबुक पेजबो दङ ना नयन ब्रह्म ओमफ्राय इउटुबबो दं एन्टि ब्रह्म आरो ओमफ्राय जोङो आंबो इउटुबार हिसाबै माने गोबावसै आरो जेनेबा माबाजों बे गोमाजाग्रानि बिफाजों सिनायलायनाय मोजां सोमोन्दो दं आरो ओमफ्राय बेनिखायनो आङो सोंहरदोंमोन आरो आं बेखौ बिबोनां लिङो नालाय आंनि भिडिअ'आवबो दं बे गोमाजाग्रानि बिफाजों मोनसे भिडिअ लानाय दङ आंनियावबो आवगेयाव आरो बोसोरसेयानो जाबाय खोमा ओमफ्राय दा जोङो एखमबा सुखु दुखु एखमबा रायज्लायलायो आरो जेनेबा माब्रै दं मा दं बिदि रायज्लायलायो आरो एखमबा बिदिनो इउटुबखौथ' आं बारा रोङा नालाय आङो सोंहरनाय जायो आरो बेनियाव आरो मालाबाफोर आवगेयाव आरो फार्स्टआव रोङायाव सोंहरनाय जायो आरो ओमफ्राय बेयावनो जोङो एसे रायलायनायफ्रा न'खरनि बारैबो मालाबा रायलायनाय जायो आरो ओमफ्राय बेयावनो जोङो मोजां सिनाखि ओरै जोंनि क'क्राझारावबो फैखांबाय नालाय दिखियाजुलिनिसो आरो बिसोरो मानसिफ्रा गग्राजुलिनि आरो बे नयन ब्रह्म आरो ओमफ्राय फेसबुक नायदोंमोन आरो आं फेसबुक नायनानै फिसा गोमानायनि दुखुआव गाबदों आरो बोरायबो बुरिबो बोराय बुरिखौनो होनबाय आं जोंनि माबायावथ' हाबा जानायखौ बोराय बुरिबो होनो सोंबाय आरो आं फार्स्टआव भिडिअखौ नायगोना सानबायखि भिडिअआव प्रेंक भिडिअबो लाबोयो नालाय ओमफ्राय ओरैनो मजाकफोरनिबो लाबोयो नालाय आं सानबाय हाब इमान गिथावना भिडिअ मारै प्रेंक खालामखो मारै भिडिअ खालामखो बिदि सानदोंमोन आरो आं मानो बेफोरबायदि भिडिअ होखो बिदि सानदोंमोन आरो आं ओमफ्राय सासे एन्टनि ब्रह्म जोंहा बे आगैनि भिडिअखौबो आं नायबाय थायो नालाय दाना एन्टनि ब्रह्मनि भिडिअ नायनानै दाना रियेल माबाखौ मिन्थिबाय आरो कमेन्टबो हरलायलायबाय आं ओरैनो मजाक खालामदों खोमा साननानै आंहा बिखा ख्लाब मोनलायदों पापि होननानै आङो बिबोनां नालाय एदावो गावबो आंखौ एदावो नालाय ओमफ्राय दाना भिडिअ नायबाय हरसायैनो माने गथ' सानैया गैमारा आरो ओमफ्राय गावनाव फन हरबाय आरो आङो माबानाव गथ'नि बिफानाव फन हरदों आरो ओमफ्राय गथ'नि बिफानाव फन हरबा होनबाय नोंमारगौ होनबाय आरो आं होनबाय आं नोंसोरखौ प्रेंक खालामदोंसो सानदों होननानै बुंबाय ओमफ्राय होनबाय आरो ससियेल मिडियायाव होलायनाया प्रेंक जायो नामा होनना बुंहरबाय आरो जोंहा बे आगैया ओमफ्राय आं खोनानानै बिराद दुखु मोनदों आरो सोरबाफोर नुसनबायोबा अननानै खिन्थाहरदो सनाफोर मा होनो फिसा गोमानायाथ' दुखुआ सुख'नो हायैखा गासिबो गावनि माबाखौनो बेसेन गोसा सम आरो गावनि थांनानै थानांगौनि खुसि गासिबो फिसाफोरनावनो थाजोबो नालाय फिसाफोरनि थाखायसो जों मावो फिसाफोरनि थाखायसो जों गासिखौबो फिसानि थाखायसो मावखायो आरो जोङो फिसा मोनोबा फिसानि खुसिनि थाखायनो गावनि मेंनाय गावनि सुखु दुखु बावगोमाजोबो फिसाफोरनि थाखायनो दा फिसा गोमानाय होनबाथाय जिउआनो गनोसै बायदि जाखागोन आरो माने जिउखौनो माने थैनायजों समान मोनखागोन फिसानि दाहा फिसा गोमानाय क्लास 9आव फरायनायसोमोन गथ'आथ' बारा गिदिरानो नङा उन्दैसो ओमफ्राय दा गोमानायाथ' सासे दिखियाजुलिनिनो उन्दै आलायस्रि ब्रह्म ओमफ्राय जोंहा बे बिबोनांनि फिसाजोनाथ' सनिया ब्रह्म ओमफ्राय सानैजों गोमानानै दं ओमफ्राय दिनैसिमबो गैया खबरानो मोनाखै आरो दिनैसिमबो आं दहायबो खबर लाहरदोंमोन ओमफ्राय बिफानाव मेसेन्जाराव आरो फेसबुकाव बोरै जाखो होननानै ओमफ्राय गैया जाबाय आरो खबरानो दिनैसिमबो गैया सानसे नङा साननै सानथाम सानब्रैसिम जालांबाय सानब्रै सानबायानो जालायलांसै आरो
सहायनानै थानो हानांगौआ बिराद सानहरनो थांबा ओरैबायदि खस्थ' आरो माने जिउखौनो गनोसै बायदि सिमाव दं सिबायफोर खम दुखु फिसानि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन। आरो मोनसे खोथाया बिफानावबो आरो बेमार दंबावो गोबावसै आरो जोंनो खिन्थायो नालाय बिफानावबोथ' बेमार दङ। गाव फैसा थाखानि प्रब्लेमाव गावखौ फाहामनानै लानो हायाखै। ओमफ्राय दा बिनि गेजेराव आरो दा नै फिसाजोआ दस्रायाव थांबावबाय मोनफिनगोनबा माला बेसो आरो माला मोनफिनगोन मोननायाथ' मोनफिनगोन बेखौ जेरावखि थाया मानो दानाथ' मोनफिनखायो। बिमायासो दा बिफानिखौ जेनेबा बिफाफोरनि बेमारफ्राथ' स्ट्रेसजोंबो बारा जानो हागौना आरो नै बिमाया ओरैबायदि मा खालामनो मा मानो आरो बिमायाबो मोनसे खामानि मावो न'खर सलायनो थाखाय जेनेबा बे जोंहा आगैयाथ' नयन ब्रह्मआथ' जेनेबा देहानि थाखाय बारा गोराबो खामानि मावनो हाला ससियेल मिडियाआव ओंखारो आरो एसे राजनितिफोरनि भिडिअ लाबोयो बेफोरजोंनो थाइसे थाइनै गाव हानाय सिबांखौ आरो सिगाङावथ' खस्थ'आनो खालामदोंमोन जाहैबाय माबाया नयन ब्रह्म जोंहा आगैया ओमफ्राय दाथ' बिसिया बेस्रा जि दानानैसो न'खरखौ हेल्प खालामो फिसा फिसौखौ नायो। दाथ' फिसाखौसो नागिरनो ना मा खालामनो ना आरो फिसायाथ' सासे दंबावो ना गावसिनि उदैखौसो नायनो। सोरबाफोर नुयोबा लोगोफोर बे गोमानायखौ आरो बिफायाथ' मबाइल नाम्बार होखादों बेयाव कन्टेक्ट खालाम अननानै आंनि भिउवार्सफ्राबो सोरबाफोर नुसनबायदोंबा आरो गथ'खौ मोननायाथ' मोनखागोन सानसेबाबो मोनखागोन खिन्थु बेनि लाइफनि बारैसो एसे साननांगौ जायो आरोना हिनजावसा गथ'फोर दानि जुगाव अनेक रोखोमनि मानसि दं बाहेरायाव थांबाय बाहेरायाव लांबाय होनबाथाय माबायदि रोखोम थागोन आरो दानि थासारियाथ' ओरैबायदि गाज्रि 9 बोसोर 10 बोसोरबाबो हिनजावसा गथ'फ्रा हारसिङै दोनथावला ओरैबायदि प्रब्लेम जानानै दं। दा बिबोनांफोरनि दुखुखौ नुनानै बिबोनां दुखुखौ नुनानै जि बोरैबा मोनो आरोना जोंहाबो फिसा दं हिसाबै बिदि गथ' गोमानाय मानाय बेबायदिबाथाय बिराद दुखु नांथाव आरो दा बे गथ'आथ' थांबाय गुबुननि खोथा लानानै थांबाय जेनेबा स्टुडेन्ट लाइफ 9 क्लासआथ' दाना बारा गिदिरानो जाला उन्दैयावनो हाबनाय ना उन्दैयाव हाबो दानाथ' बेबायदि बैसोआव एखमबा सानस्लाबनोबो हाया। दा सोरबाफोर मोनोबा अननानै कन्टेक्ट नाम्बारफ्राव खिन्थाहरनो दाबावथार आरो सनाफोर मा होनो जेरावखि थाया दाथ' जोंनि मानसियानो जेरावबो राननानै दंखायो बेंगालर दिल्ली मुम्बाइ जेरावबो दं। दा आंनि भिउवार्सफ्रा बोरैबा नुसनदोंबा खिन्थाहर आरो गथ' गोमानायनि दाहाया बेलेग आरो ओंखाम ओंख्रिनि सिन्थाया बेलेग फिसाफोरनि सिन्थाया बेलेगथार एकदम दुखु मोनलायनाय फिसा सासे फेदेरनो थाखाय बहुद सेक्रिफाइस खालामनांगौ जायो जों बिमा बिफाया आरो जों फिसानि खुसिनि थाखाय जों जेबो खालामनो हायो होननाय बायदिखासो जिउखौनो दानबो होनो हागोन बेबायदिसिमाव फैखायो बिमा बिफाया। दा नों सानसे नङा साननै सानथाम सानब्रै जाबाय दाबो मोना आङो गिलायलाङोसो आरो जेनेबा बिफायाथ' बेमार गोनां हिसाबै गिलायलाङोसो आरो आं जेनेबा फिसानि दाहायाव बेमाराबो जुदि सिखारनांगौबाथाय सेसखासै बिमाया ओरैनो बेस्रा जि दालाबायो जि दानायजोंथ' बेसे न'खर सलायनायाव बहुद खस्थ' जायोना। आरो खोनानायावथ' जोंहा बे नयन ब्रह्म आगैनि फेमिलियाथ' बिमा बिफा बोराय बुरि बिसोरबो एथ' दा माबानो हाला खामायनो हाला आरो गथ'खौ नागिरनायावबोथ' फैसा थाखा बहुद थाङो। दा अननानै लोगोफ्रा सोरबाफोर नुसनबायदोंबा खिन्थाहर आरो आंनि भिउवार्सफ्रा दा बे गथ' सानैया बोरैबा जुदि दा मबाइलफोरखौबो नायसनाबो जानो हागौ बिसोरो मबाइलबो गावसोरखौ माबायदि नागिरदों बिमा बिफाया माबायदि दुखु जादों बेफोरखौ नुसनाबो जानो हागौ आरो बिसोरो बोरैबा जुदि नुसनोबा आरो खिन्थाहरथारदो आरो सनाफोर ओरैबायदि दुखुआव दं बिमा बिफाया गोसोआ बोरैबा दुखु नाङोना लोगोफोर बिदि फिसा फिसौ गोमानाय एफा खस्थ' खांनानै खोनानाय मानि जोंहा बे
माबाया गोमाग्रा सनिया ब्रह्म जाबाय एनटि आगैनि नयन ब्रह्मनि माबाया फिसाजोआ न'आव थायामोन आरो जेनेबा गुबुनावसो गावनि बिमायंना बिबथै बेनावसो थानानै फरायनाय आरो दा बिराद दुखुनि खोथा बिमा बिफाजों थानो मोननायबाबो बिदिद्राय जानाय नङामोन खोमा बुंस्लाबनो हाला अबे समाव मा जायो मानसिनि लाइफ सनाफोर आं बिसिम दोननानै बाय लाबाय सनाफोर बिसिमल' होननानै आरो